लेद'फारा बाजार कमिटिनि श्री श्री बिमा जगद्धात्री फुजा फोरबो फालिनाया थांनाय सानखालि गाहामैनो जोबलांबाय। चिरांनि आमगुरि थाना सिङाव थानाय दरबा गामिजों दाजानाय लेद' बाजार कमिटिया गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो श्री श्री बिमा जगद्धात्री फुजा फोरबोखौ फालिबोबाय थायो। बेबादिनो देग्लायबो सम जानाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन बोसोरफ्राव फालिनाय बादि थांनाय सानखालि सानसेनि हाबाफारिजों श्री श्री बिमा जगद्धात्री फुजाखौ रंगिना संगिनायै साजायनानै फालिदों। बिथांमोननि बुंनाय बादिब्ला लेद' बाजार कमिटिया थांनाय 1993 मायथाइनि सिगांनिफ्रायनो श्री श्री बिमा जगद्धात्री फुजाखौ फालिबोदों। थांनाय सानखालिनि गोथार श्री श्री बिमा जगद्धात्री फुजा फालिनायजोंनो लोब्बा लाखिनानै मोनाबिलिनि समाव रुपलानि मोदै बर'नि जात्रा गानखौबो रायजो राजाफोरनि गेजेराव आबुङै दिन्थिफुंनायखौ मिथिनो मोननाय जायो। जगद्धात्री फुजा फोरबो फालिनाया जोंनि बे मोनसे जोंनि बे ओनसोलनि मोनसे धोरोमारि मोनसे खान्थि हिसाबै जों फालिबोदों आरोखि। बेयो जाहैबाय 1993 मायथाइनिफ्रायनो जों फालिबोदों आरो बे समनिफ्राय आङो फार्स्ट माने आं नेहाथारिमोन आरो बे जगद्धात्री बे माबानि मन्दिरनि आरोखि मन्दिर आफादनि फार्स्ट माने आङो इस्टाब्लिशमेन्ट अफ दा बे जगद्धात्री मोदायनि थाखाय आङो बे जिनिसखौ आं फालिबोदों आरो दासिमबो सोलिगासिनो दङ। गोबां दं बेफोरखौ जोङो गासिबो बुंजोबनो हाया, मानो होनबा जोङो फारि फारि जों फालिबोदों। जोंनि फालिनायाव जेबो खहा जायाखै आरो दासिमाव। बेयो आगोलाव सिगां टाइमाव जादोंमोन आरो ओमफ्राय बिनि उनावहाय जेला माने जोंनि गेजेराव माने दाङाबाजिफोर सफैदोंमोन ना, बे दाङाबाजिफोराव जोङो जेबो माने बाहाय माने माबा लानाय जायाखै, प्रग्राम लानाय जायाखै आरोखि। खुनु मोनसेबो प्रग्राम जोङो गाज्रि प्रग्रामखौ जों लानाय जायाखै आरोखि। दा मा दङ? दा जेबो गैया। जात्रा गानाथ' दिनैसो। औ, खेलाबो गैया दिनैहाय। औ, जात्रा गानल' अनलि वान। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि रिपर्टार फंबायमोननिसिम जोंनि बाजार आफादनिफ्राय साबायखर बावग्रोनाय थाबाय। दा जिबायदि आंनाव सोंदों बा दहायबो एसे सोंबाय, जोंना साराबो एसे फिनबाय। दा जि बै साइनबर्डआवनो नुगासिनो दं 1993, खिन्थु बिनि सिगांनिफ्रायनो स्टार्टमोन। माखासे समाव दाङाबाजिनि गेजेराव जोङो खुंनो हायैयाव 93निफ्राय जोंनाव स्टार्ट जादों। स्टार्टनिफ्राय दा जि नुदों बेहाय फरायसा फरायसुलि, कलेज फरायनाय, हाइ स्कुल फरायनाय, एमइ फरायनाय, एलपि फरायनाय गोजा। माने बेहाय जोंनाव बोसोराव खनसे जायो जोंनि बे श्री श्री बिमा जगद्धात्री फुजाया। बेहाय बोर बिफैयो। दा बे बोर मोननायनि फिथाइखौबो जोङो निस्सय नुनो मोन्दों। दा जोंनि गेजेराव बिदि बोर बिनानैनो सोरबा MSc, सोरबा दा रानिं अबस्थाखौ आं होनग्रोबाय, बाखि साख्रिबो गोबाङा गोबां मोनहैबाय, गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मोनजोब्बाय, निस्सय फिथाइखौ मोनबाय थादों। ओंखायनो जोंबो दा जोङो गाराखै, जों खुंबाय थादों। ओमफ्राय मोनसे दहाय सोंनाय, दा बेखौ आं फिननो लुबैदों जे जोंबो मिथिगौ आबहावायानो जोंखौ मेला खुंनो थिनाखै, बेखायनो जों मेलाखौ दोनाखै, जास्ट फुजाल'। फुजा होनानै जोङो जोंनि ओनसोलनि आइ आफामोना जोंखौ होनबाय थादोंमोन जे जों जात्रा गान नायनो। ओनसोलनि आइ आफा बुंनायखाय, बोराय बुरै, आइ आफा माने बोराय बुरै, बिसोर बुंनायखाय जों जात्रा गान खालामना होदों। दा बेबो फ्रि। दा बयबो नायफैनो हागोन जोंनि जात्रा गानखौ। बाव टिकेट दाननांगौनि खोथा गैया। मोजाङै मोजां नायफैथों, मोजाङै मोजां जोबलांथों, बेखौनो जों बाजार आफादनि जानानै आं बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायहरदों बेखिनि। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज।
MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।